हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय सनाफोर नै जोंहा दा बिजनियाव लोखि मेला नायनो नागिरदों आरो मोजां मोनोबा नायलांफादो लोगोफोर गोदो बिदिबा नायलांबाय थादो जों नैबेसै आरो आजाबो रेडि मामसैथ' नै थफ्ला थफ्लि मेला जाग्राफ्रा मामि ओरैजाय नाहरलाय बाजाबाय या थांसै लोगोफोरजोंहा थ' दा मोनाद्रायगोन नङाबा नै 5ता जाखाबाय होमबा थांसै लोगोफोरजोंहा लोखि मेला बिजनि लोगोफोर नै जोंहा दा लोखि मन्दिर मोनफैबाय नै मानसिया एसे भिर जाहांबायानो मोनाबाथाय अयथासार भिर जायो जोंहा मेला बेरायहांनो नागिरबाय सालानि फावा हेलिकप्टारसो लाग्रोथानसैनो बे येल्ल' कालारखौ लाथानसैनो मेलाखौनो बेरायहोथारला हेलिकप्टार मोनग्राबा बेखौनो लानोसैनो Mình làm gì? Người ta có làm gì?
जोंहा मेलायाव थांनाया फैबाय लोगोफोर न' मोनफैबाय गथ'फोरखौ एसे मेला नायहोनानै फैबाय आरो मोनला बेग लानानै फैबाय मेलानिफ्राय माबायदि नुदों लोगोफोरनि समायना लोक्षि मेलानि बेग इसिबां थायो इसिबां बियो गथ'फ्रा बिदिनो गारि मटरबो फैबाय थायो नालाय ओरैनो बियो गस्ला न'आव गानलाबायग्रा नानिनि जानला मोनलासो लादों दे लोगोफोर मेला बेरायहैनायनि जानला मोनलासो ब्लाउस मालाय बेहा गाव लोक्षि मेलानिफ्राय लाबोनाय फुथुलाजों गेलेगासिनो लोगोफोर नै आंहा दा ओंखाम जानोसै मेलायाव थांनानै फैनानै मोनानि ओंखाम थारुन ना मैथ्रु बिबार आलु फ्राय दावदै फ्रायसो सनाफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानो बाय बाय